2024 लोकसभा चंगमारिनो नाहारैनो कायसा तै कायसा बाना रमलायमani हायखौ पार्टी याकरै बाना रमलायमani हाय मांगप्रि कासाय फैका जों सायमनखा कक्टमनि बखाक्तै अमरपुर आमसाय बेखबजा पाहाड़पुर बिसिनो वै धनन्जय पारावा हाय बीजेपी याकरै तिप्रा मथावा हाय बाना रमलायमani 2024 ने नाहरमंनो नाहरैनो मायखौनो तिप्रा मथा न हामजाकैनो अ आमसायनो लुकरो तीन फैमिली ने हाय 10 बुता तिनी जो असामतायनि साल हायवनो तिनी बरक याकार लायबै हामजाक लायबै बीजेपी याकारै हाय तिप्रा मथाबो बाना रमलायमani मांगते मायखौनो नायलायगदि ब्रक तमा कक्सखा सयकारि दफने टीवी फायदिता को फायदिबो को खा बक्सा ना फान बक्सा के मैना न चुम शोको मलाइना शर्माय तांग दि हम चांगते दि थान शाहिन नानी लाम कता लो तुलां खांनाय दफानो चिनी Tini ana ro meeting hemok mani to ye meeting khele mi sa sa kan मुख्तल खाथिं माखले मारि मिडिया तिनी खिंखा दुर्गा पूजानि साल तिनी महानवमी तिनी तानि तंखम सालसे आफनो तिनी महाराष्ट्रनि थाहानि लामानो थाहाव फेमनाबो पान्दल लगे न पान्दल तिन सा तंनि गारना मसे द तिन सा तंनि खया तिनी सिरि खना हिले बो तं तिनी जयनि मानहा सात एक तीन परिवार 10 बुता तिनी बरंके बीजेपी पार्टी नि ममतारिया बिनके 4 बुता काव ममतारी के सिरेंद्ररिया बिनके 4 बुता के परमफा बिनके 2 बुता अब देखे 3 परिवार 10 बुता ब्रां जत्र बीजेपी नि बिखि साव तिप्रामो थाबाया तिप्रामो थाले ताव सिट्रे स्ट्रंग दंगिया ब्रां खासिमो सिमो बेके ति हानि लामा आरो गामो मस्तके खासं माखंबाय मारियो तिनि ब्रां बीजेपी नि फाइमि हिंफो तिनि फाइमि खाइफानि आबुनि हिया ब्रानि बिपद आपद चंमायनाय ब्रां सामो जों सब समय दङ जों लिडार दङ राव पाहाड़पुर बिसिनिया दायित्व दङ सन्जित दिया ते दङ तिनि मामा फजेन्द्रिया ते रनजी पारानि बिसिनि मेम्बार ब्रां जखौनो नायखौले ब्रांनि चलायनाय ब्रांनि बिपद आपद नायनाय गाहाम हामिखौनो साहिनाय जों ब्रांबो मालायफोरा आरो म पान्दाव ब्रांनो बेकथाके खासाम हालमारियो तिनि फाइमो थाहानि लामा बोबागान जे माहि बोबागा जे तो सभा खेतमो आरो सभाबो जब लगेरि नां खेतमो पान्दाव ब्रांनि सिंगि ना कलखायनि सिंगि खारि ब्रां माहि कलसा माम कारणो सरकार तंगे मानि तिनि आंचलिक पार्टी स्टेहा जागाव फाये थाहानि लामामो फायफाया बिनि खुदि थानाय तिनि इनखुयो ममतारिया खुदि दं बीजेपी केहा tini na ro BJP ni cylinder ye mo thaba phemok mani karon to ye na phemi sa sai khnar gede बीजेपी नि